दिनैनि हाबाफारिखौ लानायनि मेन उद्देश्यआ बेनोदि दिनै जेसेबांनाखि जोंजों हांख्राय हरजानाय नैबे मिडियानि दैदेनगिरि साफ्रोमखौ बे समाव जोंनि जेनाखि नैबे सराइबिल प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सेन्टारनि जानानै बयखौबो नाजावनानै लानाय जायो आरो नाजावनानै लानायजों लोगोसे जों बेखौनो जोंनि सेन्टारनि जानानै बेखौनो मिथिहोनो आखायाव लादों जे जोंनि बे कासाबारि सराइबिल आरो रायमोना बे एरियायाव थानाय जोंनि माखासे बर' लाइमोनफोरखौ लानानै नैबे जे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं जे आगु थिसननाय मावबादा बेखौ बेखेवनायजों लोगोसे जे गोबांथार बिथिङाव जोंनि लाइमोनफ्रा जे गावनि जे पुलिस पार्लामेन्टारि आरो बेजों लोगोसे दिनै जेनाखि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो आखायाव लादों दे जोंनि बे जे मोनथाम एरियाजों थानाय माखासे इयुथ लाइमोनफोरखौ लानानै जे जोंनि मेन बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ लानायनि उद्देश्यआ बेनो जे गोबांथार बिथिङाव जोंनि लाइमोनफोरा ओरैनो बेकाराव थानायखाय बे बेकार लाइमोनफोरखौ जे पुलिस मिलिटारि आरो माखासे फर्सफ्राव थिसननांगौनि थाखाय गोबांथार बिसिनि जेनाखि फिजिकेल स्ट्रं जानांगौनि थाखाय आरो बिसिनि माखासे जे फर्सफ्राव जे आसाम पुलिस आरो गोबांथार बिथिङाव बाहागो लानायाव बिसोर माखासे पारफेक्ट जानांगौनि थाखाय दिनै जोंनि बे प्रि रिक्रुटमेन्ट सेन्टार सराइबिलनि जानानै जों बेखौनो फोरमायनो आखायाव लादों जे गोबांथार बिथिङाव जोंनि लाइमोनफोरखौ जे बे प्रि रिक्रुटमेन्टनि गेजेरजों बिसोरनो माखासे फोरोंथाय मावबादा होनाय जेरै बारनाय खारनाय गोलाव बारनाय जेन'बा गोजौ बारनाय बेफोरखौ लानायनि गेजेरजों जों बिसोरनो जे गोबांथार फोरोंथाय बादाखौ बेजों लोगोसे जोंनि जेनाखि बे एरियायाव थानाय जोंनि जुन्दार दख'रा दुलाराय बर' फरायसा लोगोसे एक्स एनडिबि आरो बेजों लोगोसे ईउ.प बे मोनथाम आफादजों लोगो नांनानै जे बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ होनाय जादों आरो बेजों लोगोसे जे जों बेखौनो आसा खालामदों जोंनि लाइमोनफोरा बेयाव पारफेक्ट जानानै गोबांथार पस्टफोरावनो बाहागो लाहैनो मोनगोन होननानै जोंनि टीम जेनाखि सेन्टारनिफ्राय जानानै आसा आरो मिजिं थिनानै बेजों लोगोसे जेनाखि ट्रेनिं ट्रेनारफोरनि थाखाय जोङो सानै आरो बेजों लोगोसे जेनाखि टिउटरनि थाखाय जों साथाम बिथांमोनखौ जों सायख'ना लानाय जादों आरो बे बिथांमोनखौ लानानैनो जोंनि बे जे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौहाय जोङो जागायलांनो थाखाय दिनैनिफ्राय साखाफारा जाबाय बे प्रि रिक्रुटमेन्टखौ जोङो लानाया बेखौनो जागोन जेनाखि 30 डेज एबा मास मोनसेखौ जोङो रानिं सोलिलांबाय थानो थाखाय जोङो साखाफारा जाबाय दायो बे जोंनि बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सराइबिल सेन्टार हिसाबै जोहोलावजोफोर गासैहाय 657 जेनाखि केन्डिडेटफोरखौ जों मोननो हादों आरो बेनि गेजेरावहायनो बिथांमोनखौ जेनाखि गोबांथार जौगालांहोनो थाखाय माखासे टिउटरफोर एबा ट्रेनारफोरनि थ्रुयै जोङो नाजालांबाय थागोन।